गिबियावनो खुलुमबाय आरो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौबो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। जोङो बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 खौ थांनाय बोसोरनि जुलाइ मासनि 25 तारिखनिफ्राय स्टार्ट खालामनानै नै दिनैहाय जुलाइ मासनि 29 एन्ड 30 बे तारिखसिम जों सफैबाय। दिनैहाय 30 दिनै जा फाइनाल राउन्डआ सफैबाय आरो साथाम जोङो मोनथाम केटेगरि मानसिखौ जोङो टेलेन्ट हिसाबै जों मोननो हाबाय। जिहेथु बे 25 बोसोर लानायनि खार'ना जों एसे सावरायनानै बिथांमोनजों सावरायनानै माखासे गोलाव सम लाहोबाय आरो दिनैहाय जों जबरदस्त बिथांमोनखौ जोङो माने दिनै रिहार्सल खालामहोबाय थानानै मोसाग्राफोरखौ मोसाहोबाय थानानै मिउजिशियानफोरखौ मिउजिक खालामहोबाय थानानै दिनै बोसोरसे बिसोरखौ एक्सपिरियेन्स लाहोनानै दिनै बिथांमोनखौ फार्स्ट माने अडिशननिफ्राय दिनै फाइनाल अडिशनसिम जों गोबां डेभेलपमेन्टखौ जों नुनो मोन्दों, जों गोजोननो मोन्दों आरो रायजो राजाफ्रा मिथिखागौ माने प्रथम अडिशनाव माबायदिमोन दासिम फाइनालसिम माबायदि अडिशनाव सफैदों बे गोबां गोमोथाव जादों। जों बिराद गोजोननाय मोन्दों। बेनिखायनो जोङो बे अडिशनाव साथाम केटेगरि जों मोननो हाबाय। जेरै जोंहा फार्स्टआवनो जों सिंगिं खोब बिराद मोजां खनदोंमोन। सिगाङाव बिथाङाबो थिग नङामोन, खिन्थु नै दायो सासे माने राफोद गोरों सासे सिंगार ओंखारनो हादों। आरो बिनि उनाव दं जोंहा बिथाङा डान्स केटेगरियाव दं। बिथाङा मोसाजेननायाव माबायदिमोन दायो नैबे फाइनालाव बिथाङा अनेक रोखोमनि सोलायबोदों। आरो बिनि उनाव जोंहा फेशन दङ। फेशना बिथाङा सिगांनिफ्रायनो गुबुन गुबुन रोखोमनि बिथाङा फेशन देखायबोदों। बेखौ जोङो माने जों आसा खालामदों बिथाङा नेसनेल लेभेलाव थांनो हानाय आरो नेसनेल लेभेलनिफ्राय इन्टारनेसनेलाव थांनो हानाय बिथाङा माने मोनसे लामाखौ जों नुहुरदों। बेनिखायनो बिथाङा दिनै थार्डआव जों नुनो मोनबाय बा मोननो हाबाय। आरो रायजोफ्राबो बेखौनो आं खुलुमहरनो सानदों जे जोंनि बड'लेण्ड गट टेलेन्टआव साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जोंखौ मदद होदों। जेरै भटिंजों साफ्रोमबो जों दिनै मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआ जोंखौ भटिंजों मदद होदों। आरो आङो बुंनांगोन दिनैहाय अडिशन समाव फार्स्ट अडिशन समाव जों जि जायगायाव थांदों बेवहाय मोनफ्रोमबो जोंनि बर' हारिनि माने माखासे मा होनो बेखौ बर' आफादफ्रा जोंखौ गोबां हेफाजाब होदों। जिखुनु डिस्ट्रिक्टआवनो थाङो जा जोंखौ थानो होदों, जानो होदों। आं बिनि थाखाय साफ्रोमबो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्ट कार्बि आंलं जा धेमाजियानो जा बा जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट कार्बि आंलं डिस्ट्रिक्ट मा होनोमोनलाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट बेबायदिनो मोनबा डिस्ट्रिक्टनिफ्राय जों मोनफ्रोमबो बर'फोरनिफ्राय जोङो हेफाजाब मोनदों। बेनिखायनो जों रायजोफोरनि हेफाजाब मोननायनि थाखाय जोङो दिनै मोजाङै मोजां फाइनालखौ खुंनो हादों। गोबां बे कम्पिटिसनावथ' जोङो जेननाय आरो देरहानाया थाखायो। दा जोङो नैबे जोंनि जिथु फाइनाल सिजन बा फाइनाल राउन्डआव जोंहा ओरैबायदि टाफ जाफैदों माने सेलेक्सन खालामनो थाखाय बिथांमोना गासिबो रोंगौथि दङ। नाथाय दिनै आं बुंगोन जे जाय बिथांमोना जेननानै थादों बिथांमोना जेननायखौ साननाङा। मानोना जोङो 20 जननि गेजेराव जों साथामखौ लानो गोनां जायो, फार्स्ट सेकेन्ड थार्डखौ। नाथाय जों 20 जनखौ लानो हाया। बिथांमोना खोब गोरों, बिथांमोनाबो गोरों। नाथाय जों उफाय गैया, जों बिथांमोनखौ दोनथ'नानैब्लाबो नेक्स्ट सिजननि थाखाय जों बिथांमोनखौ दोनथ'नाय जाबाय। जोंहा बेल' नङा, दिनै सिजन 2 दं, सिजन 2 जाबाय, बिनि उनाव जों सिजन 3 बिदिनो जों बारायलांबाय थागोन। आरो बिथांमोननि देरहानायखौ जों हागौमानि नेसनेल लेभेलसिम लांनायनिफ्राय आरो इन्टारनेसनेल लांनायनि थाखाय जोंहा सिमां दं। बिथांमोना जाय देरहानानै दं दा बिथांमोननि मुङा मा आरो बिथांमोना बबे जायगानिफ्राय बिथांमोननि फार्स्ट देरहानाया जाबाय जोंहा सिंगिंआव मोनदों। बिथाङा कार्बि आंलंनि आरो बिथांना मा हरे नियर बिथां। आरो सेकेन्डआव दं जोंहा पंकज बसुमतारी। बिथाङा बहानिमोनलाय? पंकज बसुमतारी। आरो बिनि उनाव दङ जोंहा फेशन तुलसि बसुमतारी, बेयो जाबाय उदालगुरि। थेंक इउ। अके। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन।